या लोगोफोर नै आङो बे मटनखौ लांनो फैबाय नै साहा लोंनोबो नै बे गाइखेर लिकुइडखौनो लाबाय नै राजानि दखानाव राजाखौबो नायदो सिनायदो सेंग्रासो बेबो सिंगेल सोरबा जुदि माने मिजिरोबा गोसोबा रायलायहरनो हागोन आंनि चेनेल थ्रुयै सोंहरनो हागोन कमेन्टजों जोंनि बे रुपनगर रुपाथिनगर गेजेरनि दखानाव दं सारियालियावनो सारियालिखौबो देखायगोन आं र' नै दखानाव गोसो बायदि मा नांगौ मोनजोबो माने माइरं दालि थाव गुबै ओमफ्राय सिनि सापात गाइखेर मा नांगौ नै सिङावबो दंबावो आं सिङाव देखायला नै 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 चावमिनफ्राबो मेरला माने गोसो बायदि नोंसोर माखौ मोजां मोनो लानो हागोन नै आं लामाखौबो देखायबावनोसै सारियालि नै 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 सारियालि एसे नोजोर होनानै नायबा मोनगोन नै नैफाय हिनजावफोर लेडिसनि दखानमोन बिसोरो दा एक्सप'आव हैखो ना माखो नै एभेलेबेल रिक्साबो जोबनो गैया बाहाय रिक्साबो मोनलाबायो सनाफोर नायनो होनबा हागोन दै नै आंहा बेखौ जुनानै लानोसै नै बे खरख'दि बिस्कुट आं लांबाय थाग्रा गैथ'आ बाबु जोब्बायना मानसिफ्रानो बिराद हाबो नै दा मोनाब्लि एसे मोनाबावबाथाय बिराद मानसि फैसिगोन ओमफ्राय नै मालिकफ्रा नै नायनोबा उन उनखौल' देखायो बिसोर मोखांखौनो देखायनो नागिरा राजाखौ सेंग्राखाय देखायनो हाबाय नै बे सेंग्रासो दै सिंगेल जा मोजां अनथावथावखा बिराद दै बायदि मोजां रायलायखायोहाय नाथाय सिनि बायदि नङा आरो मोस्रोम बाफुग्रा दै बायदिसो दै मोदैबाय हाय दै सनाफोर दोनथ'नोसै दे लोक्षिफोर